चम्पकनगर आमचाइनि जेंगला पारानि खरकसा बुरै सिकिलि तुलसी देवमा हनै मुंगै 17 तारिखआव नगो तंमानि बिनि आमा आगरतला मिटिंआव थांसिनि बियांगो थांखा फन किपेड फन तैयै नगनि बियांगो थांखा कमावै थांमा हायनो कलाखिया आबो जारा नुगुइ तंनाय अरो जे नाम्बार रजाक दङ ताइ बिनि फटो बो रजाक दङ लुकरक जुदिनो नुगुइ तंखा बिनि अ फटो ताइ नुगुइ सिनिउइ मान खांके लुकरक किसा सुबा जादि खरकसा सुसुरु बुसा तंजामानि तुलसी देवमा हनै बेले खायक सुसुरुके खरकसा तंजामानि बुसाजक ताइ क्लास 9 जरा परि बाथाक जाक नगन नखुंसुक जायो हनै बाथाक रिटन जामानि ताबोखे कमावसि थांसि हनै बेले खना खा दुखु नाङै काबुइ साका लुकनो थिनि ताइ लुकनो थिनि दय जारा सिनि तंनाय बिनि फटो मामप्लेबो नुगुइ तंखांके फन नाम्बार अर जाक दङ अ फन नाम्बार नायै किसा कल खायै किसा लुकरक साहाके बेले खना जानाय हनै बिनामा तिनी सावै काबै सायखनाका लुकनो थिनि तुलसी देवमा बिनि आमा लुकनि थिनि दियाइखा किसा लुकरक सुबावै बनो साहर जाबादि नुगुइ तंनाय रक चम्पकनगर आमचाइनि जायंगला पारान ओ नि तुलसी देवमा हनै मुंगै सिकिलि बिनि अमर का 16 बছर अमर तुलसी देवमानि जारा नुगुइ तंनाय साहाजि ओ चेनेलनि तै साहाजाका नायतंनि नरक तियारि टिभिनि बिसिंति आं सुबमा बागे आं बसा क्लास 9 पढुओ आनो पढुके आं पढिरलिया के सुबाय माया पढि माने आं बसा सुकांगो 17 तारिख आं मिटिं थांगो आगरतलाव मिटिं थांमा दिनो आं बसा नगो क्लास होयो जाजानि मा नगो होनो के माइसं दं के बिमबाको सामु थां 12 साढ़े 12 रखे बनो कर गानो मिटिंग न कोई कॉल खाइके गा तो मालिया बे बक्सा मा हाके गे बरखे हरो पायो yang खुश खबर नाय बेखे फोन खाइके आम फोन तला है गान बसा कीपेड मोबाइल के तला बरखे बसा फोन खाइमा फोन सुइजो मामा बेनि बे जतने खाइके बे नासो पारा खाइके बे मो जरो खाइके जे सिनेमा जागा जतने खाइबे गे मा समय आम बसा फंगाय थाका हरसा फंगाय तैसे खबर नाय बे मा समय आम बसा साइजों थाम बिन दल बायदा थांका ना बर' थांका खबर माया खुश खबर माया तांको आम बसा 16 बছর बुङो के तुलसी देवमा जायला पारा याखौ आंखा मादा मानो आं बसा न खुश खबर मानो हनै कल खाइतो यांबाय हनै थाना रबो या बाहाय सनो हामजा मारो गरैता ग फुन बां बनो तस्तेरि आं मामा सतै दं ग दिनो खां फुन कला हंजा कता कोबै आं बसाना ताबो आं बसाना आं जेसे सेलाबाय थांतो जेसेबां था आं बसाना आं खुश खबर मानो नंना नाव आं बसाबानो कल बल खायमाना आं ते जागा सेलाबाय थांतो तो आं बसाना साना नांता आं बसा आमा गाहम गरो तो आं ते जागा तो बांते बखा शांति मा खु ताबो आं बसा कल बल खाया फुन खाया फुन रिसीव खाया आं बसा गाहम दां हामे नां लय जागा लय ताबो जे साइमानाय ताको अ न्यूज न नाय तंना बो आं बसा न खा आं खुदुर नाय फुन नम्बर मा गा आन किसे फुन खाइबे जा बास दाता आं बसा मा सारो संले किसे कष्ट के ता म बसा न बसा आं बसा न बरे बसा न आन किसे कल खाइबे जा आं बसा खुश खबर माया दं खातिनि बाय सहर का हटा साल का चाइदि ता पन दा बसा खबर इसा माया दे नुबाय खान खबर कल खाजो फुटु नायो ओ फुना बारो किसा कल तां पन मा आं बसा काम ना दे के आबे ना तो आं बसा कल खाइमा मा आं ते जागा से आं सलाबाय फाइबे के आं हाजा मसाला तो ओ बाय फाइबे के का को ता वाना रे सा का बखाना पोसो